जोंना सनाया लोखिया इस्कुल थांसै जोंना नै इस्कुल ड्रेसा नाय माबायदि बा बिराद समायदोंहाय जोंना ड्रेसा बाबा फैगोन ना दिनै बाबा फैगोन मानो थांनांगौ थांनांला मिथिबाय थांनानैलाय बिब'मोन दोनलांसिगोन नै सानै बिसाय स्कुल बन्द नालाय बै साबो बिबथिमोनहा बङाइगाव थांनो नागिरदों बिसोर दोनलांसिगोन ओरै डक्टरनाव थांनो मेगन नायजानो आयं गेजेरा ना हाय होनदा ड्रेसा होनदो नै रेसम दा बबा फन हर ओमफ्राय माबानायनो बर' फिरफिलियाव दैखांना हरदों दे मादै मोनहा संनायनि लाहार फाहार जालायबाय दे सनाफोर नै टमेट' हानसै टमेट'जों नाजों संसै अमाबो लाबोदों अमाखौ एवनोसै ना रायजोफोर हानोसै रायजोफोर सानजौआवनो हानसै नामा आङो टमेट' उन्दैफोर थांखांबाय स्कुलाव टमेट' हानसै नै दिनै मादैया दैखौ होनसैलाय नायलांदोलाय जोंनि ओंखाम संग्रा देरा गिदिरखौ सनाफोर बाहाय नै जों संनोसै ना एवनोसै नै नाखौ एवनानै लानोसै नाजों टमेट'जों होनदोंमोन दे रायजोफोर दा नाजों टमेट'जों जानाय नंला आंनाबो मालिकआ जायानो आरो बिबोनां फुजि फैगोन ना जोंहा बिबोनां फुजियाबो जानाय नङा फिसाजोनि बार्थडे दं नालाय जोंहा बाहाय फैगासिनो दङ बेखौ रुनोसैसो ओमफ्राय गथ'फ्राथ' टमेट' मोजां मोनो नालाय टमेट'जों अमाजों संनानै होनसै एसे एवना होनसै बेखौ रुनोसै लाब्रा दंखायो रायजोफोर बिदिनो रायजोफोर जोंना सोरबा मिलायजोबा ओंख्रियानो सोरबा माबा जाबा माबा जाया थाव होनसै नै मादैया एवनोसै स्टार्ट खालामसै ना होनसै नै रायजोफोर ना होनानै दै होनसै दे आङो जब्ब' रुनोसै दै होनसै दे खोखानोसै जोंहा जानायावनो जानाय दे जाखाव फानसैलाय दिनै मादैया नै अमा होनबासो मादैया सान्थि मोनखायो गथ'फ्राबो ना दाउआ जिउगासो अमा बायदि जायाना जोंनि बर'फ्रा बयबो अमाखौ गोथाव मोनो रायजोफोर गोख्रायसैलाय नै मादैया ओरैजाय गेसाव होनसैलाय बेखौ नायदो नै अमाखौ एवनोसै दाना थाव होनसै दिन्दिं नांगो मादै मोननानै ओंखाम संबायानो गांग्रां खुंग्रांजों मानसि बुरजाजों साहायानो रेस गैया साहायानो दाजों खनब्रै जाबाय रायजोफोर जोंहा रेस नाय एवनोसै बिदिबा स्टार्ट खालामलांसै मादैया अमा एवनायखौ अमाखौ होसनसै नै रायजोफोर दाना जेमफ्र' टमेट' होनसै दे एसे गथ'फ्रा मोजां मोनो गोथां फाथां जादोंना दहाय आं खोन्थाखाबाय नारजिजों संनो होदोंमोन नारजि संला नाखौ रुबाय अमाखौ टमेट'जों एवनोसै थावखौ बांद्राय जाहोआखै आङो गगा मोनदों दे मादैया जोंना फुगि बाबुआ फैलायबाय बोरो मा लाबोदों नै बिसोनो नै जाग्रायानो बिसोनो जाग्रायानो बिसोनो बे बोरमा नै गोबाय गिदिरसो नै रायजोफोर नाहरदो नोंसोर बिदिखौ लाबोयो नामा माबानिफ्राय फैबा दिउथिनिफ्राय फैबा खाखिया माबे नाय नालाय रेसन नालाय खाखिया माबे कुमब्लि बेबो कुमब्लि गगा मोनदों नोंनि फिसाजो नाय दालिम नाय मा मोनजादों स्कुलाव थांना फैफिनो होनसै नै दाना एरनानै दोनसै टमेट' होनसै बुरिया एसे एसे जाथारदों मादै मोन अमा एवनाया खमखाबाय आंनो जिनो दाना टमेट' होनसै रायजोफोर दखाना होथारसै मादैया बाय नै रायजोफोर जोंना जमा जमियावनो बिबोनां फौजि जाबाय आफा जाबाय बिबोनां लावग' जाबाय गथ'फोर जाबाय नै गाला गुलाथार दे नायनाय नुवाखै बेफोरो मा जादों मा ओंख्रि जाखो नै दाउदैया दाउदै अमा दंना गैया गुथि गुथिबो बाव मालाय नै आंनोबो बाल एसे सनाफोर रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसै दानिया नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ नै मादैया स्टार्ट खालामसै दे नै अमा एवनाय लाबाय अमाजों टमेट'जों एवनाय ना नै ना खर' ना लकेल लायनाय नै बेखौ रुदोंना आङो दहाय बेखौ जानोसै सनाफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ बेदरखौ खावसे लानोसै आं बेहाय जादो नै जानो होननाया जाफैदो नै मामोन जाफैदो नै जादो माखौथो जानो बियानोसैलाय जाफैदो माखौ जादो मा जाफै जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो दे सनाफोर नैबे ओंखाम जानायजोंसो आं बरायनाय जाबाय दे अन्नानै साबसक्राइबखौ खालामहरलायलायदो आसा खालामो नोंसोरबो दिनैनि दिनाव बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर मादैयाबो दासान्दि एसे मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बन्द' दिनबाबो नै मादैया मैगं गायहैबावनांगौसो दामसिगोनहाय बेखायनो आलदाखौ जानोसै रायजोफोर ना बिदैजों नै थाखोमालाय गेलेदो थांदो लांदो ना जानो अमा जानो नै जाफैदो नै
산다. 차. 마데나는 subscriber아 도지 존소나 먹어라 이제 봐. Boleh nasi aku baik. Mie goreng ni mie goreng. 마데니 비디오아 또 비딘체 소나퍼 베 아, 신나가 자나일릉 알비네서이 신대가 안 나. 떨리. 엄마 나우두 쿠날라게 Organ. 저희네 마데요 Reson. Cuba bau. Này bây giờ bác chỉ có hùr lại. Cái thằng con lại năn thằng. Ayo, ayo. 남 크나마크 예 농아데 삽스 후루스 타라이즈 버정하 Berah. Akai suy thằng, akai suy thằng. Để xem suy này lại. 마음이 선수다 Belum bisa. 나쁘드 그래도 안 돼. Tangan deh. 본도 바버레스 그 이자여 손아빠 Để cái cái 나 하이면 이거 아빠가 있네 그 희망 나고 지네 Kan chung nào ra nó không mùng ngạc hay. 응? 미지 슬라 해낭 드나 이치 카요 스이메야 좀미라니 되지 바이네 저니 바글을 피는 라버등 오늘 수능은 하파바이 타이어라 이제 뻘 오늘 나 오늘 하네 라이 문주 잡아 뭐 자자 먹으면 해 Ayo. 자 나진 바테 자 카워 마야 설 마 보이 마나 아부 기타 잡에 다 그 티셔나션 오버 상등 그리시 오버 상등 니 마티 나 먹어 먹어 Năng làm. Hứa vậy này, này. Hứa hoạt. Thằng bay. Dùng chai biết đơn giản như thế. bây giờ trả đứa nữa 일선 마데야 응감구사 감바야네라 이즈풀 마데니 비디오 아베 신제 넥스트 비디오 마데 훌르금 음신 시간데 바이 바이 손아플